खुलुमबाय लोगोफोर आं संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम माने बुगालेले गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरबाय आरोखि दानिया आङो अजाखौ बायनो सुरु खालामसिगोन नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानफोरखौ अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय आं दा थांनो ओंखारदों देलाय मालाय एकदम बिजनि नोगोराव आरो देलायगासिनो आङो ओमफ्राय नोंथांमोननिखौ एसे देखायलांसै होननानै भिडिअ खालामबाय बिजनियाव थांनायनि जाहोना दा जाहोनखौ खिथायाबा जानाय नङा बिजनियाव थांनायनि जाहोनानो जाहैबाय दिनै ग्रुपनि लन लादों बेखौनो एसे लायथ'नाय लन आरो लन दिनै जाबायनो लायनो लेंहरदों ओमफ्राय बे लनखौनो लायनो थांसै ओमफ्राय दा मा मा देखायलांनो हायो एसे देखायनोसै दा देलायगासिनो मा मा देलायखोनो एकदम नै बियो दाख्लै अमा आदार होनायाव सौदावनानै अमा आदार होनायनिबो थिंखादोंमोन आरो थिंखानायाव बे गन होनाया बेयाव सौदावदों आरो आं सौदावनानै बिदि जाना दं अबस्था बुदों बिदि सादोंमोन ओमफ्राय दिनै एसे मोजां मोनबाय ओमफ्राय नै मेगनाबो बुथे बुथे जाजोबना दं आंना एकदम चाइनिसफोर बायदिनो ओमफ्राय एकदम देहाखौनो सुख मोना मोनदोंमोन दासो एसे सान्थि जानानै दंथ'यो ओमफ्राय दिनै एसे सान्थि मोनबाय देवानि बारि हैनोसैबो आरो बिजनियाव लायनोसै दा ग्रुपनिफोरजों बोरमा बेदरजों ओंखाम जाना फैसै नोंथाङा मेगन साखा नामा बिथाङाबो थांनो नागिरदों बिजनियाव बिथाङाबो स्कुलनि मा होनोमोनलाय प्रेसिडेन्ट नालाय माबा नांगौनि बिदिनो आधार कार्ड ओरैबायदि हिनजाव हौवाबो बेस्थ'थार आरोखि मा थांनोबो थाब ओंखारदों उन्दुलागासिनोसो माबा आं उन्दुगासिनिफ्राय उन्दुलागासिनो उन्दुनायानो दिनै डिउटि मालाय एसे रेडि जाहांबाय ओमफ्राय लिस्टिजों ब्लाउसजों एखे जालायबावबाय आरोखि सेटनि माबा मा होनोमोनलाय आइबो समाव बुरैहांबो देलायनांगौ देलायबासो समायना नुयो ना मा होनो नोंथां बिथाङा देलाय जानो बाया बानायालाय एसे आइलिया फानसै मेगन बुथे बुथे नुनाया खारनायनि देलायनो मोनथाराखैमोन दिनै एसे देलायनो मोनबाय माइ गायनानैनो दा जों बे फैसाखौ लायनो साब्रै मानसि थांगोन साब्रै फैसायाव गांब्रै मानसियाबो साब्रै सोर सोरनो नांगौ ग्रुपनि मानसिनो बे माबायाव मा होनोमोनलाय बे भिडिअनि गेजेरजों नायनानै फैबानो जाबाय आरो एस फेमिलि ब्लग नोंथाङाबो नाम्बार फैनांसिगौ नाम्बार खबर लानांसिगौ बे भिडिअखौ नायनानै खबर लाबानो जाबाय नोंथाङाथ' आंनि भिडिअखौ जेब्लायबो नायखायो बेनिखायनो बुंनाय जाबाय आरो देलायखांबाय दा बिदि देलायबाय ओमफ्राय माबा साराब गोनांथार माथो सोंलायलांबाय आं मा होनोमोनलाय दख'ना गानबावनांगौ आरो दख'नाल'सो गाननांगौ दख'ना थांसै ससमाया बोरै ससमा गाननांगौ ससमा गानाबाथ' सान्दुं गोसायाव दा थैखागोनसो गानबाय आरो दा टेनटेना देलाय मालाय थांसै बिजनियाव ओंखारबाय माइ गायनायनि जाबाय थ' बिजनियाव लोगो हमथांसै जेला हलायाखै खालाम देलायनानै माबानि बायदि नुलायथारदों बाथ्रा आराम दिनै गावदांनो आयो गिसु लाखानो बावबाय जोंहा नोंमारगौखाय गावनो खथेब थेब मोखांजों समानबो आरो टाउनाव फैनानै न' आन्दायफैदों नै मानो आन्दायखो न'खौ इनो थ'दो आइ न'खौ नागिरना नायखोमाबावो टाउननिलै सिखाव खावबा बोरै खावगोन मोनफैबाय इण्डियान बेंक नै दा जों मोनफैबाय आरो नै बिथाङा आंखौ नायदों बिथांजोआ बुंनो हाया दा बेसेबां माबा फैगोनब्रा नोङो मोनबा गारि ड्राइभारा नै जानानै अबस्था गैला आयु अबस्था गैखाया आरोखि गारि ड्राइभारना एकदम मालायनि थाखा जायैनो जिराय उदैखौ संख्ल' गारि सालायोना दखानिफ्रा नायलायदों आरो
गावखौ मानो लुलायनांगौ मालायनि आन्दाराव लुनायाव गाखो आरो गाखो गाखो आरो गाखो थौथुनानै गोरि सोलायनांगौ ओमफ्राय आयदै मैसो गाखोबाय नानि मोनहाबो गाखोबाय जों गाखोबाय आयै आथिंखौ हैलायो माथो इंलिस हिन्दी रायलायनो सोलोङाबा आजिखालि बेंकआवबो हाबजाला मालाय इंलिस हिन्दी रायलायजोबो एकदम माबा फरमिनाव नामा होनलायलांखो मिथिला आं सथि माबोरै जाबावगोन बोरैबा जाजोब्बाय नेम खानुनफ्रानो सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ ब्लाउस गोजा गोजा गाननाय दावरावनो बे फारसेयाबो एखे हाबावसो फैसा मोननायनि राननायनि मोनबानो जाबाय दख'नायाबो माबा एखेयानो ओमफ्राय फैसा नेगासिनो जोङो नै बे लाहाबादनि खिथुआव नै बिबो नेदों फैसा मोनगोनखाय एकदम हाखुराबो खालामथारदों नुवाखै एखे होनानै दोनबानो जायो गंसे नेगासिनो आरो थाखा नैबे लामा गुदियाव दाबो ओंखाम जाहैदोंनो सारमोना जोंहाबो बोरमाजों जागोन संनाय मानो जालांदो संलाय माखौ होनना बोरमा बेदरजों जालां होनना फैखादों जालांदो जोंबो जाया हा जागोन दा गावसिनि मानसिजों बाङालिनि रायलायबाय ओमफ्राय आंजों इंलिसनि रायलायबाय आरो आंखौबो एसे मेदाम बायदि नुवाखै बे सासेनाव सोलायनायखाय ओजोंहाय खिफुदा जेबो रोङा बिथाङा मिन्थियाखै खोमा आंनिबो गोरोन्थि आरो एफा देलाय मालाय फैबायबा मेदाम बायदि नोंलाय लांबाय बियो गावसिनि माबाजोंबा मानसिजोंबा बाङालिनि रायलायबायब्रा ओमफ्राय जोंजों इंलिसनि रायलायबाय माबा रायलायनाय जाखो बेनो बर' रायलायनो मोननाया बेनो खिफुदासो माथो नैबे बिथांमोना मिनिनानै थैसिगौमोन नै माखौ मिनिदों खोन्थानोसै आं र' दसे उनाव मिनिनानै थैसिगोन आरो ना मिनिबावलाय नों मानसि साइस नुदों ने साइस नुदों थुलायबाय ने बिसोर माखौ मिनिदों र' दसे उनाव खोन्थागासिनो आं नायबाय थादो नोंथांमोनहा बिनि हेलमेट हमनायखौ मिनिनानै थैसिगोन बिसोरो आरो आंनि बिसास गैया बांग्रिं फैगोन मा फैगोन एकदम बांग्रिं फैबा दिगदार जागोन ना थारमाने बिथांनि हेलमेट हमनायखौ मिनिदों आरो बेंक सिङावनो एकदम हेलमेट हमनानै ओरैबा ओरै थाबायगासिनो बिथाङा थारमाने मारिनोबो रोङा खुलिनोबो रोङा बिदि खोमा बिदिनो मारिबाय नालाय ग्रुपनि खामानिया दा जोब्बाय जाहैनोसै लोंहैनोसै फैदों मा जालायखो थाबायबाय जों आलं बायदि सासे मोजां सफैना गारिजोंलाय ओरैबायदि बेस्थ'खौ मोनलां जायो मोनजायो बै सावैनि सिदानिया फैदोल' दा हरगोन जों गारबोबाय थांग्रोनोसै जोङो नै गारिजों आनारससो खालामोमोनलै फैसाखौ लाबोनानै मोनफैबाय नै बेयाव जानोसै आरो जों खालि खालिथार नै दिनै मावग्राफोर ओंखाम जासावदों नै दांग्रा बिथाङा ओंखामा सफैबाय आरो होमबा माबा फाजा itu kaklor faza tuh sarita matro hah lagi di mana deh hubung deh kaklor faza moनब्रै ल' ini नांगौ मोजां बिनानै जायाबा मोनजाया दे गोसोरान जाखायाखै माने सानैया फैद' जालांसो मोजांसो मोनब्रैल' होननायनिनो आंनो मोनसे होफैबावबाय मोननै प्लेट खौबो खोमा मोनब्रैल' खांखिलर भाजाया होनदोंमोन ओमफ्राय आं मोनसे प्लेट मोनसे होफैदेरबावबाय बुरजा होफैदोंखाय माबानानै ला जा हटेलाव ओंखारनानै खोथा एसे गोसो होनानै जानोसै आङो बोरमा बेदर जाबाय जानो मोनजायाखै जोंहा जानानै फैबाय Sao cái đâu phải